मोनसे इम्पर्टेन्ट टपिक लानानै दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायोब्ला स्किप खालामालासिनो गासैखौबो नायजोबबानो जाबाय स्किप खालामनाङा लोगोसे गिबियावनो गासैबो रायजो राजा आइ आफा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव गोदानै बरायनाय बावहरग्रोबाय दा रोजा रोजा सुबुङानो रोजा रोजा मानसियानो जोंनि बर' रायजोनिबो जोबथेसालियाव थांनांगोन जोबथेसालियाव मानो थांनांगोन दा पक्स' आयेननि जाय बेरेखा खामानि मावदो पक्स' आयेन 2012 मायथाइनि आयेननि बेरेखा जाय खामानि मावदो बिथांमोनानो दिनै जोबथेसालियाव थांनांगोन दा पक्स' आयेनालाय मा बे पक्स' आयेना मा पक्स' आयेननि सायाव एसे मिथिना लाग्रोनि पक्स' आयेना जाबाय उन्दै उन्दै बैसोआव जायफोरा जुलि लायो उन्दै उन्दै बैसोनि सिख्लाखाफोरखौ जायफोरा उन्दै बैसोआवनो जुलि लायो जायफोराव बैसोरनि देरफुनाय गेलेफुनाय सम बे समाव 18 बोसोर बा 18 बोसोर जायैनि सिगाङावनो 18 बोसोरनि सानसे सिगाङावबाबो जायफोरा जुलि लादोंमोन बैफोर सुबुङानो हासबेन्डफोरानो जे पक्स' आयेननि गेजेराव गोलैगोन आरो जायफोरा उन्दै बैसोआव 18 बोसोर बैसो जायैनि लाइमोनफोरखौ जुलि लादोंमोन बिथांमोना थियारि जाबानो जाबाय जोबथेसालियाव थांनो थाखाय जियानो जा मानो उन्दै उन्दै बैसोआव जायफोरा जुलि लादोंमोन उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ बैफोर लाइमोननि सायावनो दिनैनि बे पक्स' आयेना पक्स' एक्ट 2012 बे चिल्ड्रेन प्रटेक्शन आयेननि गेजेराव नोंथाङाबो जुदि आयेननि बेरेखा खामानि मावदोंबा नोंथाङाबो जोबथेसालियाव थांनांगोन जुदि नोंथाङाबो 18 बोसोर बैसो जायै जुदि लाइमोनखौ जुलि लादोंमोनब्ला नोंथांमोना जोबथेसालियाव थांनांगोन जुदि सानसेबाबो खम दङबा 18 बोसोरनि दिनैनि नङा आगोलनि हाबा खालामनायाबो गथ' गथाय थानायबो जानो हागौ बिथांमोनाबो थांनांगोन गासै आसामाव 4004 गासै केस रुजु जादों आरो पक्स' आयेननि आधाराव 2012 पक्स' आयेन एक्ट बायदियै 4004 गासै आसामाव रुजु जादों आरो बेफोरखौ दिनै 3 फेब्रुवारि दिनैनिफ्राय गासैखौबो मेसन स्टार्ट जासिगोन आरो दे फुंनिफ्राय आं दिनै भिडिअखौ बानायबाय थादों गोबावानो जाबाय भिडिअ बानायनायाव दिनै फुंनिफ्राय मेसन स्टार्ट जासिगोन आरो नोंथांमोनाबो जुदि बे आयेननि बेरेखा खामानि मावदोंब्ला नोंथांमोनाबो थियारि जादों आरो कम्पालसरि बेयाव जोबथेसालियाव नोंथांमोनखौ लाबोनाया जियानो जा मानो चिल्ड्रेन प्रटेक्शन आयेन बे गथ' गथायनि उन्दै खुदिया बा लाइमोनफोरनि उन्दै लाइमोनफोरनि प्रटेक्शननि थाखाय बे आयेनखौ खालामनाय जादों नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय बे आयेना माबायदि जादों कमेन्टआव नोंथांमोना आंनो फोरमायहर लोगोसे बै उन्दै बोसोरनि लाइमोनखौ 18 बोसोर जायै लाइमोनखौ जाय जुलि लादो बैथ' थांगोनानो थांगोन लोगोसे बेजों जुलि होनाय मलानानो जा बामोनानो जा जाय बेजों जुलि होनाय हेफाजाब खालामदो बा जुलियाव दङ बिथांमोनाबो लेन्थियै साफा बे आयेन बेरेखा होनानै बिथांमोनाबो जोबथेसालियाव थांनांगोन बे आंनि बुंनाय नङा बे आसामनि गाहाय मन्थ्रि बुंनाय खोथा नोंथांमोननो भिडिअखौ होनाया गोबाव जाबाय आरो थाबनो होनांगोन भिडिअखौ नाथाय थाबनो होनो हायासै आङो बायदि जाहोननि थाखाय जियानो जा मानो उन्दै बैसोनि गथ'फोरखौ नोंथांमोना गाज्रि पिक्चार गाज्रि फिल्म आरो गाज्रि खामानि जुदि बेबहार खालामोब्ला बाहायोब्ला बेबो बे केसावनो गोलैगोन बेनिखायनो दिनैनिफ्राय नोंथांमोनाबो बेफोरबायदि थासारिनिफ्राय बेफोरबायदि खामानि जुदि मावोब्ला बिदिबायदि सावगारि दिन्थियोबा बिदिबायदि फट' दिन्थियोब्ला बिदिबायदि खामानि जुदि नोंथांमोनाबो जुदि उन्दै खुदियाफोरखौ बाहायोब्ला बेबायदि बाहायनाङा आरो बे समाजनि थाखाय गाज्रि खामानि आरो नोंथांमोना जुदि बाहायोब्ला सोरबा जुदि नुफ्लाङोब्ला नोंथांमोनाबो बेबायदि बे केसाव पक्स' एक्ट 2012 नोंथांमोनाबो गोलैगोन आरो बेयाव गोलैबा नोंथांमोना 3 बोसोरनि साजाबो जानो हागौ 7 बोसोरनि साजाबो जानो हागौ अराय सम जोबथेसालियाव थानो गोनांबो जानो हागौ अब्ला नोंथाङा बेनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा थियारि जाना था आरो बेफोरबायदि खामानिखौ दा माव उन्दै बैसोआव जुलि जानाय जुलियाव जायफोरा हाबाफारि लादोंमोन हाबायाव जुलियाव दङमोन मल्लाना बामोन बायदिफोरखौबो बिथांमोना हमगोन बा लोब्बा होनाय बा हाबा होनायफोरखौबो बिथांमोना हमगोन पुलिसा हमगोन बेनिफ्रायनो गोलावै मोनसे सेन बायदि हमलांबाय थागोन बेनिखायनो नोंथांमोनाबो बेफोरबायदि लोब्बा दङबा नोंथांमोनाबो थियारि जाना था मोजाङै था बेखौनो आं गुरै खावलायो आरो उन्दै खुदियाफोरखौ बा 18 बोसोरनि बैसोनि सिङाव थानाय लाइमोनफोरखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय बे आयेनखौ बानायनाय जादोंमोन आरो बे आयेननि सायाव माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमाय नङाब्ला जोंनिया मा जायो मिथिगोना उन्दै खुदियाफोरा बा उन्दै लाइमोनफोरा उन्दै बैसोआवनो जुलि जानानै गथ' गथाय जानायाव गोबां गोहोम खोख्लैयो नङा होमबा
गथ' गथाया दुरबल जायो गथ' गथाया जिउ गारनो गोनां लोगोसे बिमायाबो मालाबा जिउ गारनो गोनां जायो नङा होमबा बेनिखायनो बेखौ मिरु खालामनानै बे आयेनखौ बानायनाय जादों नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमाय बे आयेना माबायदि जादों नोंथांमोना आरो सापर्ट होयोना होआ बे आयेनखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय आंनो